खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सर्बानन्द सनवालनि दैदेननायाव आसामनि एनडिए एमपिफोरा गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमदों। रकिबुल हुदाखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव हरबाय। भारत बांलादेश सीमायाव बीएसएफनि मोन 11 बेटेलियनखौ सरजाबनानै होदों। बेजेरायाव बिस गोनां प्रसाद जानानै सा 40 सुबुङा देहा फाहामसालियाव। दुलाराय बर' समाजनि आगु आफादगिरि राजेन्द्र नाथ बर'नि रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुमा दुखु मोननाय फोरमायदों। बिस गोनां आदार जानानै सा 4 गथ'साफोरजों लोगोसे गासै सा 50 सुबुंफोरा हस्पिटालाइज जादों। मन्दिराव हाबनानै सिखाव खावग्रा साथाम दायनिगिरिखौ गुवाहाटी पुलिसा खादों। ड्राग्स फालांगि खालामग्राजों लोगोसे हेर'इन आरो माखासे रां जब्द खालामदों एसटिएफआ। बांलादेशनि गंसे हटेलाव अर नांनानै सा 24 सुबुंफोरनि जिउ खहा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सनवालनि दैदेननायाव मंगलबारखालि गोदान दिल्लीयाव आसामनि एनडिएनि एमपिफोरा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमदों। आसामनि एनडिए एमपिफोरा गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनानै आसामनि जौगाथाय सोरखारि बिथांखिफोर मावफुंथाय आरो गुबुन गुबुन बिथिंनि सायाव गुवारै सावरायलायो। बबेखानि नरेन्द्र मदिया थामथि खेबनि थाखाय हादरनि गाहाय मन्थ्रि बिबान रुजुननायनि उनावनो आसाम आरो सा सानजा ओनसोलनि जौगाथायनि जात्राखौ एबा लामाखौ गोदान महर होनायनि थाखाय गाहाय मन्थ्रिखौ साबायखर होदों सर्बानन्द सनवाल आरो आसामनि एनडिए एमपिफोरा। गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनायनि उनाव मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सनवालआ बुंदों दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि गोख्रों दैदेननायाव थांनाय 10 बोसोराव आसाम आरो सा सानजा ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि मोनसे गोदान जुगा जागायदों। बिथाङा इयुनखौ सानहरनायनि थाखायनो सा सानजा ओनसोला भारतनि जौगाथायनि मोनसे गोदान इन्जिन आरो आस्था लक्ष्मी महरै जाखांदों। सा सानजा ओनसोला खोला सानजा एसियानि दिहुनथाय आरो फालांगिनि थावनि जादों आरो गुवाहाटी नोगोरमायानो गाहाय नोजोर जानो हागौ। बेनि अनगायैबो आसाम आरो सा सानजा ओनसोलाव अरायथा गोजोन लाबोनायाव मदिनि बिहोमाया जोबोर गेदेर। बिथाङा आसाम आरो सा सानजा ओनसोलनि फारसे थानाय दायित्व आरो कमिटमेन्ट जौगानाय आरो गोजोन लाबोदों होननानैबो सर्बानन्द सनवालआ बुंदों। बबेखानि 2024-25 मायथाइनि बाजेटआव आसामनि दैबानानि थाखाय मदद। जारिमिनारि सराइदेव मैदामखौ इउनेस्क'नि वार्ल्ड हेरिटेज साइट जागिरदआव सा सानजा ओनसोलनि सेथि सेमि कन्डाक्टर प्रजेक्टरखौ बेखेवनाय। गुवाहाटी रिं रडनि गनायथि होनाय बायदि गेदेर बिथांखि लानायनि थाखायबो सर्बानन्द सनवाल आरो आसामनि एनडिए एमपिफोरा नरेन्द्र मदिखौ साबायखर होयो। 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय एमएलए नुरुल हुदानि फिसाज्ला रकिबुल हुदाखौ। कलियाबराव थाव खावनाय केसाव हमजानाय रकिबुल हुदाखौ मंगलबारखालि कलियाबर जुडिशियेल कर्ट बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन, जेराव बिजिरसालिया रकिबुल हुदाखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। बेनि सिगां समबारखालि रकिबुल हुदाखौ बिजिरसालियाव हाजिर खालामदोंमोन आरो बिजिरसालिया सानसेनि थाखाय पुलिस जिम्मायाव दैथायहरदोंमन। रिपर्ट बायदिब्ला कलियाबराव थाव खावनाय केसाव हमजानाय रकिबुल हुदा आरो गामि गोरा दिल महम्मदखौ कलियाबर पुलिसा मंगलबारखालि बिजिरसालियाव हाजिर खालामदोंमोन आरो बिसोर सानैखौबो बिजिरसालिया 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरो। मिथिनो हानाय बायदिब्ला एमएलए नुरुल हुदाया फिसाज्ला रकिबुल हुदानि जामिननि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव आपिल खालामगोन। ओरैहाय बे केसाव थाव सिखाव गेंनि हमजानाय गुबुन 7 सोद्रोमाखौ जोबथेसालियाव दैथायहरबाय। जोबथेसालियाव दैथायहरजानाय थाव सिखाव गेंनि गुबुन 7 सोद्रोमाफोरा जादों आलम आली, आब्दुल कलिल, जामालुद्दिन, ताहेर आली आरो इब्राहिम आली।
बबेखानि एमएलए नुरुल हुदानि फिसाज्ला रकिबुल हुदाखौबो मंगलबारखालि जोबथेसालियाव सोबाय। बांलादेशनि नखरारि दावहाया भारत सोरखारखौबो गिखांहोदों आरो भारतनि थासारिखौबो गाज्रि जाहोनायनि इसारा होदों। बेजों लोगोसे बांलादेशनिफ्राय भारतआव आयेन बेरेखायै हाबफैनायखौ लानानै बांसिनै साननो गोनां जादों। बेनि थाखायनो भारत सोरखारा भारत बांलादेश हादरनाङारि सिमनायाव रैखाथिनि राहाखौ गोख्रोंसिन खालामदों आरो बांलादेशनि आथिखाल थासारिखौ गोख्रों नोजोर होगासिनो भारतआ। मख'नो गोनांदि भारत बांलादेश हादरनाङारि सिमनायाव गासै 4096 किल'मिटार। बेनिनो सोनाब बेंगलनि कचबिहारनिफ्राय आसामनि साउथ सालमारा मानकासारसिम गुवाहाटी फ्रन्टियारनि 509 किल'मिटार सिमनायारि ओनसोलाव BSFनि मोन 11 बेटेलियन आरो मोनसे वाटार डयिंखौ सरजाबनानै डिप्लय खालामनाय जादों आरो बै ओनसोलाव हाई एलार्ट फोसावनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बर्डार आउटपस्टआव मेन पावारखौ बांहोनो आरो इन्टेलिजेन्सखौ इउटिलाइज खालामनो थाखायबो बिथोन होदोंमोन। कामरुप जिल्लानि बेजारायाव बिस गोनां प्रसाद मोनजानाय जाथाया सोराङाव फैदों। बेजारायाव बिस गोनां प्रसाद मोनजानानै सा 40 सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थांनो गोनां जादों। बेनिनो सा 12 सुबुंखौ रङियानि मडेल हस्पिटालाव एबा आदर्श देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बेजारा गामिनि थागिरि दिनबन्धु नाथ मुंनि सुबुङा थांनाय रबिबार खालि न' गोदानाव हाबदोंमोन। न' गोदानाव हाबजेननायखौ लोब्बा लानानै होनाय फुजानि प्रसाद जादोंमोन जब्रा जानाय सुबुंफ्रा। प्रसाद जानाय सुबुंफ्रा रबिबार खालि सानाव जेबो जायाखैमोन। नाथाय समबार खालि उन्दैसा आरो आइजोफोरखौ लानानै सा 40 सुबुंफोरनि देहायाव बिस गोनां आदार मोनजानायनि लैखोनफोरखौ नुनो मोनो। बेनि उनाव जब्रायाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रङियानि आदर्श देहा फाहामसालियाव लांनाय जायो। नाथाय माखासे सुबुंनि हालोदखौ नोजोर होनानै बिसोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल आरो एम्सआव दैथायहरनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। बिस गोनां प्रसाद जानानै जब्रायाव गोग्लैनाय सासे सुबुङा खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला न' गोदानाव हाबजेननाय हाबाफारिया थांनाय 4 आगस्त खालिमोन। बे हाबाफारियाव बुट सबाय बायदिखौ प्रसाद महरै होदोंमोन। बे प्रसादखौ जानायनि उनाव बै सानखालि जेबो जायाखैमोन। नाथाय अखानायै किलाय गोबालाय जायो। मख'नो गोनांदि मा मोनजाफ्लांनानै बेबायदि जाखो बेनि बागै दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। अब्लाबो जब्रायाव गोग्लैनाय सुबुंफ्रा प्रसादानो बिस गोनांमोन होननानै सन्देह खालामदों। दुलाराय बर' समाजनि आगु आफादगिरि राजेन्द्र नाथ बर' बिथाङा मैया 6 आगस्त 2024 मंगलबार खालि मोनानि 10 रिंगायाव रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुमा गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। रुंसारि जानाय समाज सिबियारि हारि सिबिग्रा गेदेमा राजेन्द्र नाथ बर' बिथाङा दुलाराय बर' समाज आफाद दानाय आरो बे आफादनिनो संबिजिर सुजुनाय चेयारमेन जानानै संबिजिरखौ आबुं महर होनाय आरो बर' समाजनि कास्टमारि आयेन दानायाव बिथाङा मैखोम बाहागो लादोंमोन। हारि आरो समाज सिबियारि राजेन्द्र नाथ बर' बिथाङा सोनाब बंग फरायसालियाव बर' रावखौ आयदा राव महरै फरायनो गायसननाय हाबाफारियाव गोख्रोङै नांथाबदोंमोन। सोनाब बंगनि फरायसालिफोराव बर' रावखौ आयदा राव महरै गं 138 गुदि फरायसालियाव फोरोंनो 138 फोरोंगिरि बिथांमोनखौ सिलिगुरियाव थानाय नर्थ बेंगल इउनिभारसिटियाव बांला डिपार्टमेन्ट हेफाजाबै फोरोंथाय होनायाव बर' रेबग्रा जथुमजों लोगोसे गोख्रों मदद होफादोंमोन। थारैनो बिथाङा बर' रेबग्रा जथुमनिबो सासे गाहाय मददगिरि महरै हेफाजाब होदोंमोन। बिथांबादि हारि सिबिसुला बर' राव थुनलाइ हारिमु गोरबोजों सिबिग्रा गेदेमा राजेन्द्र नाथ बर' बिथाङा अबथिरा रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुमा जोबोर खहा जानाय मोनदों आरो बर' हारिया थारैनो सुफुंख' हायि खहा जाबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव नखरजों लोगोसे बाय बाहागि गियातिजों समान दुखु मोननाय फोरमायथि हरनायजों लोगोसेनो रुंसारि जानाय बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बेनि थाखाय बर' रेबग्रा जथुमा अबंलावरिनि खाथियाव आरज गाबबाय।
बायहाथा सारियालियाव थानाय बेजेरा ओनसोलाव बिस गोनां आदार जानायनि जाहोनाव साब्रै गथ'साफोरजों लोगोसे गासै 50 जोखोम जानाय सुबुंफोरखौ दासान्दि साखाथियाव थानाय देहा फाहामसालिफोराव थिसननो गोनां जानायखौ नुनो मोनदों। बे जाथायाव गोब्राबै जोखोम जानाय 5 सुबुंफोरखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव फाहामनो थाखाय दैथायहरनायबो जादों। प्रसाद मुंनि सासे सुबुङा साना जानायनि उनाव गोब्राब सानाय आरो उफेरा थासारिफोर सोमजिनायाव बेबायदि हालोदजों जुजिनांदों होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो बिस गोनां आदार जानायजों थांनाय 8 दानसोनि गेजेराव गोबां सुबुंफोरा भुगिनांनायखौ नुनो मोनदों। बबेखानि थांनाय 14 दिसेम्बर 2023 मायथाइयाव बायहाथा सारियालिनो कलमारि ओनसोलाव थानाय गंसे दखाननि बिस गोनां साना जानायनि जाहोनाव गासै 100निबो बांसिन सुबुंफोरा भुगिनांदोंमोन होननानै मिथिनो मोनदों। बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लानाय जायो। कामरुप जिल्लानि खेत्री ओनसोलाव थानाय गंसे मन्दिराव सिखाव खावनायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ गुवाहाटी पुलिसा ग्रेप्तार खालामनाय जायो। ग्रेप्तार खालामनाय 3 दायनिगिरिफोरखौ देबजित दे, मनज रहां आरो दिबांकर हलय होननानै सिनायथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोर 3खौ खेत्रीयाव थानाय कामाख्या मन्दिराव बुफाय सिमफाय खालामनानै गासै 6 किल'ग्रामसो जानाय पितलाइनि घन्टाखौ खावनायनि दायाव ग्रेप्तार खालामनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। खावनानै लाना थांनाय मन्दिरनि घन्टाखौ बिसोरो गुवाहाटी सोहोरनि लखटिया ओनसोलाव थानाय गंसे न'आव दोनखुमाहैदोंमोन। नाथाय उनाव फानबाजार पुलिसा नायबिजिरनायनि गेजेरजों संदाननानै मिथिनो मोनो आरो गोमानाय मन्दिरनि घन्टाखौ मोनफिननो हायो। ग्रेप्तार खालामनाय दायनिगिरिफोरखौ आयेननि गेजेरजों नायबिजिरनो थाखाय खेत्री पुलिसनि आखायाव गथायनानै हरनाय जायो। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों स्पेशल टास्क फर्सआ 6 आगस्तखालि गुवाहाटीआव सासे ड्राग्स फालांगिरिखौ ग्रेप्तार खालामनायजों लोगोसे हेर'इनबो जब्द खालामनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे अपारेशनखौ फानबाजार पिएस खुंथायनि सिङाव थानाय रेलवे कुली बेरेकनि साखाथियाव थानाय 2 नं रेलवे गेटआव सिग्रोमनाय जादोंमोन। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ गुवाहाटी सोहोरनि भाङाखुरनि थागिबि 24 बोसोर बैसोनि आकाश मणि दास होननानै सिनायथि होनाय जादों आरो बेनिफ्राय गासै 41 ग्रामनि हेर'इनजों बुंनाय गं 30 फिसा बथलफोर मोननायजों लोगोसेनो गासै नोगोद 670 रां जब्द खालामनो मोनदोंमोन। एसटिएफ हानजाया दासान्दि गोनांथि बायदियै बेफोरबायदि फेग्रा मुवानि बेरेखायै संदानगासिनो थानायखौ नुनो मोननायजों लोगोसेनो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायनि थिरांथा लानाय जायो। बांलादेश हादरनि जशोर जिल्लायाव दुथांफोरा गंसे हटेलाव अर लागायना होनायनि जाहोनाव इन्ड'नेसियान सुबुंफोरजों लोगोसे गासै 24 सुबुंफोरा अरजों खामथारजानानै जिउ खहा जादों। ओनसोलनि खौरांगिरिफोरनि बादिब्ला बे गिख्रंथाव जाथाया थांनाय समबार 5 आगस्तखालि जेब्ला गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया गावनि मासिखौ नागारनायनि उनाव हादरखौबो नागारनानै थांदोंमोन अब्लानो बै सानखालिनो मोनानि समाव जादोंमोन। जिल्ला आवामि लीगनि नेहाथारि शहीन सक्लादारनि जाबिर इन्टारनेशनेल हटेल मुंनि गंसे हटेलाव हिंसायारि गोसोजों माखासे सिनायमोनै दुथांफोरा ग्राउन्ड फ्ल'राव अर लागायनानै होनायनि दसे समनि उनावनो अरा हटेलनि गोजौ फारसे खामखोलांदोंमोन। बे जाब्रबथायाव बांसिनै हटेलनि आलासिफोरानो जोखोम जादोंमोन आरो गोबां सुबुंफोरानो हटेलनि सिङाव नांथानानै थानांदोंमोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। ढाकायाव सासे ओनसोलनि खौरांगिरिया फोरमायनानै होदों दि जशोर जेनेरेल हस्पिटालाव डाक्टारफोरा गासै 24 सुबुंफोरनि गोथै सह मोनदों। बेनि अनगायैबो हटेलनि सिङाव अरजों खामथारजानानै थाबावनाय गोबां गोथै सहफोर मोननो हाबावगौ होननानै सन्देह खालामनायखौबो नुनो मोनदों। गुबैयै हादरनि गाहाय मन्थ्रि शेख हासिनाया गावनि मासिखौ नागारनानै थांनायनि उनावनो बेबायदि हिंसायारि जाथाया बांलादेशनि दाब दाब जायगायाव सोमजिखांनायखौ नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।